खुरुमजारि आइमिं सपना कवि आई मणिपुर दगिने आई आसाम सिदा अंगपा सही तरागमारि मुसुरे आई हौजिक अखोई लेकाय थांनाबा इनाव नपा हायतारे माना फिल्म मा हान्दा फिल्म सिगी मिंगि रादाय गोदान रादाय सि फिल्म मासिदा आइजे माना मते मति सबन रबियो हायदना आइजे कबिरकनि सिगुम्बा फिल्म शूटिंग दा या आवाबा अदगी नुमाय बसे am yawe nasidi afa bini yan आई फिल्म फिल्म मैम नुसीबना येंबियो अदुगा आई हजिक लेमिनिरबसे अखोगी ददा कक्राझारदगी डायरेक्टरनि फिल्म सिगी ददासिना अखोगी फिल्म सिगी डायरेक्टर आरो अदुगा तौगद्रबे एक्टिंग लोइनो मा ददासिना फैदो तामहिबनि अदु ददासिना ना फैजो तौगद्रबे एक्टिंग Ida sudah dah sana loh ini mah aku udah tapi tadi ada macam ni aku itu acting sih tu, musik jena mayam na apa ini film masih lo yang begini hai na asa tahu sih. Ayah, video sudah mana lah, saya tahu semua. बात मोनसे नङा एसे बातना होनसां माने मालायनि थाखाय बातना होगासिनो एसे बात मोनसां सिदा ठंडा क्लोज हाउस खेबखायनो आंखौ buang pada bukan tu ni.